हेल' सनाफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायनाय थाबाय आरो फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव दिनै गोदान भिडिअजों लोगोसे। अननानै भिडिअखौ बयबो जोबजासे नायना होलांदो आरो सापर्ट खालामबानो जाबाय। आरो चेनेलाव जुदि गोदानै फैनाय दंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो नायनानै जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो सनाफोर। आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै, नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। लाइ मैद्रु एवजाखाबाय आं नै सनाफोर, दालि जहल संखांखाबाय। ओमफ्राय बे लाइखौहाय एवजानो होनना खाबाय आरो दायो बेखौ मैद्रु एवजानोसै होननानैहाय बिराद गोथाव मोनो आं। दा गरम बोथोरबो फैहांबायना, लाइ लाफा खेबरुना जाबाय थानो लुबैयो आं, गोसोबायदि न'आव थाजानो लुबैयो आरो आं। मैगंफोरखौहाय बायनायफ्रा जाहैबाय नोङो मालाबा बानायबो मोनलायलाङो, थांब्रब फैब्रब खालामनोबो। न'आवबा गोसोबायदि खानानै मोनजानाय जायो आरो ओंखायनो एसे एसेबाबो खुहैनानै लानो लुबैथारो आं। खुहैनानैबो लायो आं जानो आन्था जानो आन्था, बिदिनो न'आवनो गोसोबायदि एसे एनै खानानै मोनजानाय लुबैयो आरो आं। लाइफोरखौहाय गोसोबायदि जाया, न'आव थानाय बायदि जाया आरो हाथायावबा नों मालाबा बायोबो थांब्रबनोबो। ओमफ्राय दा नै बेखौनो न'आवनो खालुबाय आं, एसे एनै दं नालाय सनाफोर लाइआ, बेखौनो खानानै एवजानोसै आरो दायो। मुथासे खाबाय आं नै सनाफोर, बे होमबा मेरला न'आव जानो आन्था दंसाबो नालाय, हारसिङैल' जानाय ना, सानफ्रामबो मोनसे माबाखौ जाबाय थायाना फिसाफ्राबो। दिनै खिस्रि जानो नै खिस्रिखौ संना जाहोहरबाय आरो एगजामाबा माबायदि हैगासिनोथाय मिथिला। जानायासो दिनै उमुख गाबोन उमुख होनै होनै जानो रोंगौ। खानाय खानबावाखै आरो मानसिया दाबो खिस्रि जाना थांथोंसै। ओमफ्राय खम जाला सनाफोर, नै ओंखाम ओंख्रिया मोनखांबायमोन, दालि जहल ओमफ्राय लाइ मैद्रुआ मोनखांबायमोन आरो ओमफ्राय नानैनो खिस्रि जानो होननायखाय खिस्रिखौबो संनानै जाहोहरबायमोन आं। ओमफ्राय प्रब्लेमा बेसो आरो गेसा जोबना होबाय दाना, उफायथ' गैला सनाफोर, दा गेसखौ लायनांसिगोन आरो। होमबा आं गेसखौ लायग्रोनोसै सनाफोर, रेडि जानांसिगोनलाय गेस लायनोबो आरो उफाय गैया माथो खालामबावनो। होमबा आं गेसखौ लाना फैग्रोनोसै, एसे दुगैस्रां लोबस्रां खालामग्रोनोसै, ओमफ्राय गेस लायनो थांसै आं सनाफोर। जोबना होलायबाय नै सनाफोर, लायनांसिगोनलाय, खाखांलायबाय नै आं हारसिङै, उफाय गैया सनाफोर। एड्रेसाबो गामिनिसो नालाय, बुकिं खालामबाबो गामियावसो थाङो आंनिया, खम जारला, गासिबो हारसिङैनो जोब, संसारानो हारसिङैसो होनांसिगोन आं, हारसिङै संसार जानाय, माथो खालामबावनो। ओरैबायदि खस्थ' खानांगौ जायो गेस जोबबाथाय। लायनोसैलाय सनाफोर, गेस जोबना होलायबाय नै दायो, स्कुटियाव थिखोलायबाय आङो। बुकिं खालामबाबो ओरै सफैया, दस्रायावसो जों गामियावसो थाङो आरो। लाना फैग्रोनोसै आङो दायो। खस्थ'हाय सनाफोर, संसार जानायाबो एसेल' नङा, हारसिङै संसार जानायसो आंनि जिउआ। नै नेगासिनो आं, दाबो फैया गारिया, बागुलायबाय आङो दिनै फैगोन ना फैलाथाय गारियानो। खाखुमा नेगासिनो आं नै दायो गेस सिलिन्डारखौहाय, बाबाय मानसिया थांसैसो, दिनै फैखानाय नंला बायदि मोनबाय आङो। दहायनो 1थायाव फैनो होननाय खोथा, 1थाथ' 1था बारलायलांबाय, दासिमबो गैया आरो। एखमबा थगायो बिसोरबो, ओरैबायदि लोखि जारासो। दिनै मोनगोन बायदि आसा गैला आङो दिनै। गेस सिलिन्डारखौ नेयै नेयै अखालायबाय आं सनाफोर, ओरैबायदि दासिमबो गैया आरो गेस सिलिन्डारा। आंगायगुलायबाय आं नेयै नेयैनो, फैगोन ना फैला मिथिला आरो। फनबो दैखांबावलासो गेस होफैग्राया। दसेल' नेनोसै आङो, ओमफ्राय थांफिनसै आरो। सिलिन्डारा लामायाव नेगासिनो आं, दासिमबो गैया आरो। ओमफ्राय सनाखौ लानानै फैबाय आरो आं न'आवहाय गेसखौहाय, नेयै नेयैनो 3था जागुलायबाय, 3थायावसो मोनबाय आरो। उफाय गैया, लामायावनो दिनै नेनानै थाबाय आरो आं गेसखौहाय। ओमफ्राय थेवबो मोनबाय आरो, मोजां मोनबाय। ओमफ्राय एबारनिफ्राय बिदि खालामला आङो, एडभान्स सोखाना लानोसै आरो गेसखौहाय। बिराद खस्थ' मोनो सनाफोर, आंनिया थारमाने एड्रेसा गामिनिसो नालाय, बुकिं खालामबाथाय गामियावसो थाङो आरो। ओमफ्राय गामिनि बै जायगाफोरखौ उमुख जायगा मोनबाय ओंखारना थाखादो होननानै खिन्थाहरगोन आरो बिदि। ओमफ्राय बेनि एड्रेसखौ बेनिखौ होनाय जायाखै आरो, खालामना लानांसिगोन, दिगदार जायो आरो। लामायावबो नेबाय थानो जमबाय थानो बिराद प्रब्लेम जायो। होमबा आं एसे रेस्ट लानोसै सनाफोर, बेलासिबाबो दायो टाइमा, दसे रेस्ट लानानै आरो गथ'खौ डिउटियाथ' बेनोखासै आंना, आरो दोनलांनांसिगोन आरो टिउसनावहाय। गथ'फ्राथ' फरिखा होनानै सानसे मेंना फैनाय जाबायना, उन्दुबाय आरो। टिउसन टाइम जाबायमोन, ओमफ्राय फोजानांगौ ना फोजायासै आङो नानिखौहाय, उन्दुबाय दायो कम्बलजों मोनलायनानै बाथावनो। दसे रेस्ट लाथोंसै, फोजाथ'ला आं, गनोबो ओंखारलाय लाङो उन्दुनायखौ नुनानै, उन्दुथोंसै एसे। आं भिडिअखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'नोसै। जाय जाय जोबजासे नायदों बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय। थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।